खुलुमबाय दिनै 30 मार्च 2024 सुनिबार क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जामुनाटारियाव सानै हौवासा गथ'फोरनि गोथै सह बोखांनो हादों। थैनाय गथ'फोरा बेलासिनि समनिफ्राय न'निफ्राय गोमाना दंमोन। उनाव बिसोरनि गोथै सहखौसो दुब्लिनिफ्राय बोखांनो हादों। नाथाय हौवासा गथ'फोरा माबोरैहाय बिदि हरखाब दुब्लिबारियाव थैना थाखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। थैनाय गथ'फोरनि मुङा जाबाय नारजामाल हक आरो राकिबुल। गुवाहाटीआव सासे दुगैग्रा नायखुमाग्रा ओंखारदों। गुवाहाटीआव सासे दुथां सुबुङा सासे आइजोआ बाथरुम सिङाव दुगैबाय थानाय समाव सिरि सिरि थाखुमानानै भिडिअ खालामखुमानायनि जाहोनाव आइजोजों हमजानानै पुलिसनो केस होजानायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय सिमिम आक्तार आरो बियो गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगावआव भारा रुमाव थानाय आइजोआ दुगैबाय थानाय समाव बे जाथायखौ इनाय खालामहैदोंमोन। राजस्थाननि बरान जिल्लानि सिङाव थानाय बादगाव गामिनि राजधानी बेंकनिफ्राय सानै मास्क गाननाय डकाइतफोरा बेंक सिङाव हाबनानै बेंकनिफ्राय नोगोद 10,95,000 रांखौ लुथिदों आरो बेंक सिङाव गुलिबो गावदों। लोगोसे बेंकनि मावथिफोरखौ हुमखि होनानै फैसाखौ लांनाय जादों। दा बे जाथायनि सायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसआ नागिरगासिनो दङ। उत्तर प्रदेशनि सासे 17 बोसोर बैसोनि सिख्लाया दालां सानिफ्राय दैमायाव बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय हिन्जावसा गथ'नि मुङा जाबाय हिबन्ती। हिबन्तीनि नखरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला हिबन्तीया फाग्लि जाना दंमोन आरो बेखौ फाहामथाय होनाय जादोंमोन। खेबसेनो 10 सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जाबाय। जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगरनि राजा लामायाव गंसे पेसेन्जार टेक्सि गारिया हरखाब लामानिफ्राय गोथौ हाखराव गोलैलांदों आरो बे जाथायाव 10 सुबुङा जिउ गोमादों। दा बिसोरनि गोथै सहखौ बोखांनो थाखाय खामानिखौ मावगासिनो दङ। महाराष्ट्र रायजोनि तानेआव 3 फरायसाया गावसोरनि सासे क्लासमेट लोगोखौ एग्जाम जानाय समाव क्लासरुम सिङाव एन्सार शीटखौ देखायैनि जाहोनाव बायह्रायाव ओंखारनानै गोबाव आथिंजों गाग्लोबदों आरो बे जाथायनि उनाव दायनिगिरिफोरा पुलिसजों हमजादों आरो जाथायखौ खालामजानाय जायबा फरायसा बेखौ फाहामसालियाव लोगो लोगो लांनानै थिसननाय जादों। जाथायखौ खालामग्रा आरो खालामजाग्रा फरायसाफोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बिक्रम दैमारिनि सायाव जाख्ल'नायनि अजद दैखांदों। बिक्रम दैमारिया बिपिएफ हान्जानि खुंथायनि समाव लुनाय पिएचडिनि अफिसआ आबुं जायाखै। 2018 आरो 2019 मायथाइयाव लुनाय पिएचडिनि अफिसआ दाबो आबुं महर जायाखै होननानै अजद दैखांनायखौ ससियेल मिडियानि गेजेराव नुनो मोननाय जादों। आदा नोङो बे ओनसोलनि ना? आङो बे ओनसोलनिनो आं सिमलुगुरि पिएचडिनि सासे बासिन्दा। आच्छा ओमफ्राय बे न'खौ आसलते सोर लुनायमोन आरो मा न'मोन बियो? बेयो गंसे पिएचडि अफिसमोन बियो। मडेल पिएचडि अफिस आरो। मा सनाव लुवामोन? 18-19निफ्रायनो लुनायखौ जों नुदों आरोखि। आच्छा ओमफ्राय ठिकादारा सोर? ठिकादारा जोंनि मिथिनायाव डिमाकुसि ओनसोलनि बिक्रम दैमारि होननानै मिथिगौ आरो। ओमफ्राय बे बिक्रम दैमारिया बेसे गोबाव जाखो बेयाव फैथारिया? ओरैनोथ' 2 बोसोर जाबाय जों नुवाखैनो। जिहेतु इउपिपिएल सरकार जानायनिफ्राय जों बेयाव नायबाय थादों। माने फैखायाखै आरो बे खनथामसो लोगो मोनबाय फैफिनाखै दा खनसे। थारमाने बिपिएफनि बे सोरखारनि आमोलावनो बानायनायमोन? बनायनाय। बेनि उनाव फैखायाखै खनसेबो? नाम निसाना जेबो गैया दा? जेबो गैया। जागोन होननानै इसारा होदों खिन्थु गैया। ओमफ्राय पाब्लिकआ बेनि सायाव माबाफोर डिसिसन लादों नामा? माबाफोर आल'सना खालामो नामा? न'आदि जायासै? पाब्लिकआथ' बुंदों जे बे न'खौ हयथ' जानाय नंलादां, थगायबाय खोमा बिसोर होननानै बुंदों आरोखि। जे हयथ' बिनि फैसाखौ हयथ' दिहुननानै बिथांमोना हयथ' जाजोब्बायबो जानो हागौ। दिनैसिम गैला बनायला। एसेबां गोबाव जाबाय जिहेतु नङा होमबा? गोदान स्किमफोरानो जाजोबलांबाय। बेथ' आरो बिसिनि समाव बिपिएफनि समाव बनायनायमोन गोजाम न'मोन। दाथ' जानायनि सम्भाबनाव गैला खोमा फैसा जाजोब्बाय खोमा एसे। आरो बिदिनो बहाबाफोर बिदिनो हाबदान खालामनाय दं नामा बिथांनि नामाव? बहुत खोनादों जेरै मुरमेला पिएचडिआबो बिदि हाबदान जाना थादों आरो बबेबा बिदि खोनादों आरो। मथथे एकदम बरबाद खालामदों। बरबाद जाजोब्बाय जिहेतु इमान मोजां बुस्थुखौ बनायनानै मोनसे गिदिर हलमोन बियो जागौमोन समायना जागौमोन नङा होमबा? मिटिं सिटिं खुंनो हानाय जागौमोन। पाब्लिकनि सम्पति? पाब्लिकनि मोनसे सम्पतिमोन आरो। आच्छा नोंथाङा बिक्रम दैमारिखौ सिनायो नामा?
बिक्रम दैमारिखौ ओरैनो आङो बिथाङा BPF नि सासे थिकादार ग्रुपनि सासे लिडार होनना मिथिगौ आरो। आच्छा बिथाङा आथिखालाव BTC ओनसोलाव गोबां जायगाफोराव गिदिं BTR सरकारनि खामानिफोरखौ नायगिदिंदों आरो गोबां खामानिखौ बिथाङा खेंफोरथि होगासिनो दङ फेसबुकआव। दा नोंथाङा बेनि सायाव माबाफोर बुंगोन नामा? बिथाङा जिहेतु ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों जे गोबां माने UPPL सरकारनि खामानि मावनाया जितु खामानि गैया मा गैया होनना बिथाङा बुंदों, खिन्थु बिथांमोननि समाव BPF नि समाव जेरै बिक्रम दैमारियानो माने बेबायदि खामानिखौ मावनानै जितु आधासो गारना दोनबाय। बिथांमोना मालायखौ बुंना मा जानो, जितु बुंदोंबाबो गावसोरनि देहायाव नांफिनदो, जितु प्रमान जाबाय नङा होमबा बे फिसारिस अफिसखौ बिथांमोना लुना होनो हायाखिसै बिदि आरो। आच्छा फैबाय थानाय समाव नोंथांमोनाबो निस्सय जिहेतु बे न'आथ' बिदिनो थायोब्ला एबा VCDC अफिसा बिदिनो थायोब्ला बेखौ रायजो राजाया बाहायनो मोननाय नङा होमबा? बेनि सायाव बे एसेम्ब्लिगुरि VCDC नि ओनसोलनि सुबुं जानानै नोंथांमोना बिनि सायाव राहा लागोन नामा? जोंथ' राहा बिदि लानो जोङो जितु सानाखैबो आरो साननायबो नङा, जितु बिथांमोना जितु मावासै गारना गालांखाबाय। दा जों बे मानसिखौ जों नागिरनायाव मोनला नङा होमबा? जिहेतु बिथाङा मावनानै गालाङासै, दाथ' हयथ' बिनि माबायानो गैला खोमा, जोब्बाय खोमा बेबायदि आरो। जोङो जितु समय सापेक्षे जों बिथांनि जि मावनानै जितु आद्रा थालांबाय, जितु मावना होआसै, बेखौ जों हयथ' रायजोफोरनि गेजेरजों बा जोङो बिथांखौ बिबेचना जों खालामगोन बा बिसार खालामगोन जोङो बिथाङा मानि थाखाय मावनानै होनो हायाखिसै। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।